बिटिआर हालामनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम गोदान बोसोर आरो मागो दमासिनि गोसो गोथारै हामग्लायनाय थाग्रोबाय। मिडियानि गेजेरजों बे फुंबिलि समाव बेखौनो बुंनो हास्थायोदि मोनसे समनि बिटिसिएलएनि बारग' स्पिकार एबा बुंथिगिरि बिपिएफ गभर्नमेन्टनि समनि मुस्रि त्रिदिप दैमारि बिथाङा मैया मोनसे प्रेस मिटनि दारै ससियेल मिडियायाव एलिगेसन मोनसे लाबोदों आरो बे एलिगेसनानो जाहैदों जे कबिरालि ओनसोलाव थानाय जि गेस्ट हाउस आरो बे गेस्ट हाउसखौ बिथांनि समाव लाबोनाय जादोंमोन आरो मावफुंनाय जादों होननानै बुंदों आरो बेखौनो हरिसिङा समस्ति थामहिनबा आथिखालनि एमसिएलए थामहिनबा आङो सन्जय स्वर्गियारि बे जि कबिरालि गेस्ट हाउस आरो बे गेस्ट हाउसखौ डिआरएसए कमिटिनि जि स्पट भेरिफिकेसन टुर फैनानै बन्द' खालामदों होननानै बेबायदि अभिजुग लाबोदों। दा बेखौनो नोंथांमोननि खाथियाव क्लारिफिकेसन थामहिनबा रायजो राजानि खाथियाव क्लारिफिकेसन होनो गोसो जादों। जोङो डिआरएसए कमिटि डिपार्टमेन्ट रिलेटेड स्टेन्डिं कमिटि अन पाब्लिक वर्कस आरो बे कमिटिखौ आसलते बिटिसिएलएनि स्पिकारनि दारै कनस्टिटिउट खालामनाय जायो, गायसननाय जायो। दा बिथाङा मोनसे समनि जिहेतुनिखि स्पिकार आरो बिथाङाबो बे आयदानि सायाव जथेस्थ' रोंखा राखा जागोन आं मोनथियो जे डिपार्टमेन्ट रिलेटेड स्टेन्डिं कमिटि अन पाब्लिक वर्कस थांनाय बोसोरनि 14 आरो 15 बे साननैनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्लानि जि कनस्ट्राक्सन पिडब्लिउडिनि आन्दाराव लामा आरो बिल्डिंफोर जायफोर गभर्नमेन्टनि पुजिजों फान्डजों बानायजानाय आरो बेफोर खामानिफोरखौ नायबिजिरनो जोङो फैदोंमोन। दा बेबायदिनो उदालगुरि जिल्लायाव लामाबो नायदों जोङो पुजिजों फान्डजों बानायजानाय आरो बेफोर खामानिफोरखौ नायबिजिरनो जोङो फैदोंमोन। दा बेबायदिनो उदालगुरि जिल्लायाव लामाबो नायदों जोङो, कनस्ट्राक्सन अफ बिल्डिंबो नायदों। दा फैयै फैयै कबिरालिनि जि गेस्ट हाउस आरो बे गेस्ट हाउसखौबो जोङो नायफैदों आरो जेब्ला नायफैयो बहाय नुनो मोनबाय जे कबिरालि गेस्ट हाउसनि जिथुनिखि कनस्ट्राक्सन आरो बे कनस्ट्राक्सना कमप्लिट जाबाय आरो जुदि कमप्लिट जाबायब्ला बेखौ मोनसे अफिसियेलि इन'ग्रेसन खालामनो नांगौ। मानो होनना बुङोब्ला बे कमप्लिट जाबाय आरो बेखौ अफिसियेलि इन'ग्रेसन खालामाब्लानो बे ओनसोलनि माखासे दुथां सेंग्राफ्रा इलिगेलि बे बिल्डिंखौ बाहायगासिनो दङमोन। दा खोथाया जाहैबाय नोंथांमोना मिथियो जे कुनु गभर्नमेन्टनि अनुस्थानखौ सोरबा इन्डिभिजुवेल बा सोरबा अर्गानाइजेसन जायखिजाया दोलोनि मानसिफ्रा बेखौ बेबहार खालामनो मोना, बेखौ अफिसियेलि इन'ग्रेसन खालामनांगौ। दा जायबा ठिकादार बिथाङा बेखौ इन'ग्रेसन खालामनांगौ कनसार्न उइथ द अथरिटि, थारमाने पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनि इन्जिनियार बा अफिसार्सफोरजों मोनसे इन्टिमेसन खालामनानै बेखौ अफिसियेलि इन'ग्रेसन खालामग्रोनो नांगौमोन। बिनि उनाव पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआ बेखौ अफिसियेलि इन'ग्रेसन जाबाय होननानै बिटिसिनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआव हरनांगौ। सिस्टेम अफ एडमिनिस्ट्रेसना बेबायदि। दा पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआ जेब्ला बिटिसिआव जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआव जेब्ला हरगोन अब्ला जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआ अब्ला नैबे गेस्ट हाउसखौ पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआनो बिथांमोना फांसन खालामगोन ना सोरबा इन्डिभिजुवेलनो अनलि सौ होगोन, आदारवाइज ना सोरबा एनजिअनो होगोन, बिथांमोना डिसाइड खालामगोन। खिन्थु
आनअथराइज आरो इलिगेलि सानैसो दुथां सेंग्राफ्रा बे जिथुनिखि कबिरालि गेस्ट हाउसखौ आन्टि ससियेल माखासे खामानिनि थाखाय बिथांमोना बेबहार खालामनायखौ जोङो जेब्ला DRS कमिटिया बे जायगायाव जेब्ला नायबिजिरफैयो अब्ला जोङो लोगो मोनदों आरो नुदों आरो बिनिखायनो जोङो DRS कमिटिया इन्सट्राक्सन होनाय जादों PWD डिपार्टमेन्टखौ जे नोंथांमोना नैबे जिथुनिखि कबिरालि गेस्ट हाउस आरो बे कमप्लिट जुदि जाबायब्ला बेखौ नोंथांमोना मानो बे जिथुनिखि कबिरालि गेस्ट हाउसखौ आन्टि ससियेल माखासे खामानिनि थाखाय बिथांमोना बेबहार खालामनायखौ जोङो जेब्ला DRS कमिटिया बे जायगायाव जेब्ला नायबिजिरफैयो अब्ला जोङो लोगो मोनदों आरो नुदों आरो बिनिखायनो जोङो DRS कमिटिया इन्सट्राक्सन होनाय जादों PWD डिपार्टमेन्टखौ जे नोंथांमोना नैबे जिथुनिखि कबिरालि गेस्ट हाउस आरो बे कमप्लिट जुदि जाबायब्ला बेखौ नोंथांमोना मानो अफिसियेलि इन'ग्रेसन खालामाखिसै थ' बिदिब्ला बेखौ नोंथांमोना बन्द' खालामथ' आरो बिनिखायनो डिपार्टमेन्टखौ जों जिहेतु इन्सट्राक्सन होनायखाय बिथांमोना बेखौ लक खालामदों आरो बेखौ अफिसियेलि मोनसे इन'ग्रेसन खालामनायनि बेबस्थाखौ बिथांमोना खालामगोन होनना बुंदों। दा नोंथांमोननि खाथियाव PWD डिपार्टमेन्टनि CSD बिथाङा 21/11/2022 बिल्डिं डिभिजन एग्जिकिउटिभ इन्जिनियारनो गांसे लाइजाम हरनाय जादों थांनाय बोसोरनो जे गोख्रैनो नैबे जिथुनिखि कबिरालि गेस्ट हाउस आरो बेखौ अफिसियेलि नोंथांमोना इन'ग्रेसन खालामनांगौ आरो बेखौ गभर्नमेन्टनो गथायनानै होनांगौ। दा बेबायदि मोनसे एडिशनेल चिफ इन्जिनियार थामहिनबा CSD निफ्राय बेबायदि मोनसे इन्सट्राक्सन दं। दा दिनैसिमहालागैबो उदालगुरिनि जे एग्जिकिउटिभ इन्जिनियार बिल्डिं डिभिजन आरो SDO बिथांमोना जि कबिरालि गेस्ट हाउस आरो बे गेस्ट हाउसखौ बिथांमोना दिनैसिमहालागैबो इन'ग्रेसन खालामनानै होआखै। दा बेखौ थाबैनो बिथांमोना इन'ग्रेसन खालामनानै होयोब्ला मोजां। जेब्ला इन'ग्रेसन खालामखांगोन अब्ला बेखौ जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट BTC बिथांमोना डिसाइड खालामगोन जे बिनि फांसनिंआ माबायदि जागोन आरो सोरनो होनाय जागोन। दा बहाय जि त्रिदिप दैमारि बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे गुबुन गुबुन जायगानि मानसिफोर सुबुंफोर फैनानै बहाय रेस्ट लाफैयोमोन बहाय मिटिं जायोमोन बायदि रोखोम माने प्रग्राम्सफोर जायोमोन होनना बुंदों। खिन्थु नैबे जिथुनिखि कबिरालि गेस्ट हाउसआ जिहेतु अफिसियेलि इन'ग्रेसनानो जायाखैब्ला अब्ला अबे दोलोनि मिटिं बहाय जायोमोन आरो सोर सोर मानसिफ्रा बहाय जिरायफैयोमोन बेखौ आरो बुंनो खुनु प्रयजन गैया जों साफ्रोमबो मोनथियो। आरो मोनसे खुब माने मुगैथाव आरो लाजिथाव खोथाया नोंथांमोननि खाथियाव दिनै बुंनो आं इच्छा खालामगोन। जायबा दिनै नैबे कबिरालि गेस्ट हाउस दं आरो बिनि लेफ्ट साइडआव नोंथांमोना जेब्ला नायगोन अब्ला नुहुरगोन बहाय कबिरालि हायार सेकेन्डारि स्कुल दं। दा माखासे मोनसे फरायसुलिफोरनि जि माने परिबेस मोनसे एटमस्फियारखौ खुब गाज्रि रोखोम मोनसे आघात लाबोदों हेम्पार लाबोदों। दा बेबायदि माखासे असामाजिक खामानिफोरखौ दुथां सेंग्राफ्रा आसलथे मावगासिनो दङमोन आरो बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै DRS कमिटि जिथुनिखि बहाय नायफैदों नायबिजिरदों गासैबो बाथ्राफोरखौ मोनथिजोबनानै मोनसे स्ट्रं इन्सट्राक्सन जिथुनिखि होनाय जादों PWD डिपार्टमेन्टनो थाबैनो बेखौ बन्द' खालामनांगौ आरो बेबायदिनो दिनै डिपार्टमेन्टआ गोख्रों मोनसे राहा लादों आरो राहा लानायनि दारै दिनै बेखौ ताला बन्द' खालामनाय जादों आरो बेखौ थाबैनो बिथांमोना इन'ग्रेसन खालामनाय बेबस्थाखौ जाहाथे लायो। दा बे समावहाय हाग्रामा पन्थिनि जिहेतु स्पिकार डेपुटि स्पिकार बिथाङा थारैनो गुन्डा फिसिनाय बायदिखौ नोंथाङा सानो नामा? DRS कमिटिनि जि टिम आरो बे टिम आरो बे ओनसोलनि रायजो राजानि जिथुनिखि माने मोनसे अभिजुग आरो बे अभिजुगाथ' बेनो थार आरो बेबायदि मानसिफोर बहाय गैया नङा दंबो जायनि जाहोनाव बे ओनसोलनि मानसिफ्रा थारमाने खर' दैखांनो हाया। माखासे बेबायदिनो दुथां सेंग्राफोरनि जि उत्पात कबिरालि ओनसोलाव दा बेबायदिनो माने मोनसे माने फिसिना दोननाय दंखायो आरोखि। दा बै मोसाफ्रा बै दुथांफ्रा दिनै जायगा गैयैखाय दिनै माने खुब दिगदार बेबायदि खालामदों जे सिरियाखानानिफ्राय जुदि
मासे जुदि मोसा ओंखारलाङोब्ला हल गुवाहाटी सिटियानो थारमाने दिगदार जायो नोंथांमोना मोनथियो दा बहाय फानजारि सिङाव बा गेस्ट हाउसाव जोबना दोनजानाय माखासे दुथांफ्रा जेब्ला ओंखारलाङोबा होखारजायो अब्ला समाजाव मा रोखोमनि माने बेबस्थाफोर माने जायो नोंथांमोना बेखौ मोनथियो दा बेखौनो बिथांमोना मा होनना बुङो अभिजुग लाबोदों खिन्थु खोथाया बाथ्रा सैथो जे जोंनि ओनसोलाव दिनैनि थारिखआव मोनसे सान्थि परिबेस फैबाय आरो असान्थि परिबेसखौ जोङो लुगैया आरो मोनसे खोथा बिथाङा बुंदों जे हरिसिङा समस्तिनिफ्राय बा BPF दोलोनिफ्राय मालाबाबो 9 तारिखआव जिथुनिखि एनुवेल कनभेनसन जाबाय हरिसिङा ब्लक कमिटिनि बहाय BPFनि दोलोनिफ्राय सासेबो सोद्रोमा जइन जायाखै होनना बुंदों दा खोथाया जाहैबाय BPF दोलोनिफ्राय जइन जानाय आरो जायै दा बेखौ रायजो राजा साफ्रोमबो मोनथियो आरो जाय बिथांमोनानोखि जइन जादों बिथांमोना मोनथियो दा जोंनि उदालगुरि ओनसोलाव दिनै BPFनिफ्राय UPPLआव अनेक जइन जागासिनो क'क्राझार जिल्लायाव BPFनिफ्राय BJP अनेक जइन जागासिनो दा खोथाया जाहैबाय मा जाय दोलोआ दिनै 15 बोसोर सासन खालामदोंमोन बेबायदि दोलोजों दिनै रायजोफ्रा असान्थि सृष्टि खालामनाय मोनसे राजनितिक दोलोजों सोर थानो गतिके जाय बिथांमोना सान्थि आरो डेभेलपमेन्ट लाबोगोन बिथांमोनजोंसो थागोन दा बे जेसेयानो बुङाथों मानो त्रिदिप दैमारि बिथाङा आरो बिथाङा बुंनो नांखागोन बेखौ मानो होनना बुङोब्ला बेनाव गोलैदों नालाय आरो बिनि समस्तिनिफ्रायनो BPFआव 153 जन जे UPPL दोलोआव जइन जाबाय आरो बेल' नङा आरो अनेक बेबायदि BPF दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जइन जानो बिथांमोना खोब साखाफारा जानानै दं आरो उननि फारिलाइफ्राव उननि पर्यायफ्राव जोङो बिथांमोनखौबो जइन बेबायदि लागोन आरो वेलकाम खालामगोन जिहेतु बिटिआर ओनसोलाव बेबायदि गेस्ट हाउस बहुत खम नुनो मोन्दों बेबायदियैनो बिटिआर ओनसोलनि थाखाय माखासे दावबायारियानो जा माखासे मिटिं बायदिसिना खुंनो जा बेबायदि गेस्ट हाउसआ खोब गोनां नाथायबा नुनो मोन्दों बे कबिरालि ओनसोलनि जिथु गेस्ट हाउस बियो दिनै सिल जादों आरो बेखौ माने इनिग्रेसन खालामाखै नोंथाङा बुंदों दा बिटिआर सरकारनिफ्राय नोंथाङा जिहेतु बेनिनो MCLA हिसाबै इनिग्रेसन खालामनायनि माबाफोर बेबस्था लादों दा बेनो थार जे एथ' गेस्ट हाउस बेबायदि लुदों एथ' गेस्ट हाउस दिनै गभर्नमेन्टनि फान्डजों रां रुफाजों दिनै लुनाय जादों आरो बेखौ पार्सनेलि व्यक्तिगत हिसाबै बेबहार खालामनायखौ जोङो लुगैया आरो बिदि जानो नाङा दिनै कबिरालि गेस्ट हाउस बेखौ मोनसे गभर्नमेन्ट पुजिजों लुनाय जादों आरो बे गभर्नमेन्टनि पुजिजों जेब्ला लुगोन आरो बेखौ इन'ग्रेसन खालामनांगौ बेखौ मोजांनि खार'नै बेबहार खालामनांगौ सोरबा दुथांफोरनि खार'नै बेबहार खालामजाया आरो मोनसे खोथा नोंथांमोननि खाथियाव बुंगोन जे गेस्ट हाउसनि जिथुनिखि बाथ्रा बे बिटिआर ओनसोलाव माने लुफुंनायनि खोथाखौ बुंबाय धनसिरि मोनसे NGO आरो भैरबकुन्द बेबायदि फरेस्ट गेस्ट हाउस दं दा धनसिरि मोनसे NGOआ मा खालामदों बेखौ जे फरेस्ट गेस्ट हाउसखौ 50 बोसोरनि लिस्ट लाना दं नों नायदो अब्ला बे अबे सरकारनि समाव जानायमोन जे मोनसे पिकनिक स्पट आरो खुब माने मा होनना बुङो टुरिस्ट मोनसे जायगा भैरबकुन्द'आ आरो बहाय अनेक टुरिस्टफोर फैयो गुबुन गुबुन जायगानि बहाय माने मा होनना बुङो नेसनेल आरो इन्टारनेसनेलनि मानसिफोरबो फैयो आरो बहाय मा खालामदों जे धनसिरि होननाय मोनसे NGOआ मा खालामदों 50 बोसोरनि थाखाय लिस्ट लानानै दं दा बै बबेनिफ्राय जाखो दिनै बेखौ नोंथांमोना नायबिजिरदो आरो सम मोनोब्ला नोंथांमोना बेखौ नायहै जे भैरबकुन्द'नि जे फरेस्ट गेस्ट हाउस बियो सोरनि आखायाव दिनैसिमहालागैबो दं आरो बेनिखायनो जोङो लासै लासै सोरबा व्यक्तिगतनि जिहेतु सम्पत्ति नङा आरो बेनिखायनो बेखौ रायजो होआ रायजो राजानो हगारना होनांगौ आरो बेखौ इन'ग्रेसन थाब खालामनानै होनांगौ नैबे जि माने कबिरालि गेस्ट हाउस बेखौनो जों लुगैयो